खुलुमबाय। खन्थाइनि मुं जोनोमनि अखानायै जिनाहारि। पुस दाननि गुसुजों खुवाजों खोबजानाय जोमैनि गेजेरजों जेब्ला साना एमब्राब्रायैनो ओंखारबोयो अब्ला आंनि गोसोआवबो माखासे सोंलु सिखांफैयो। थारैनो जों मानसि मारना? थारैनो जों बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम मोनमारदोंना? जुदि मोनदों अब्लालाय मानोथो जिनाहारि? दिनहै जोनोम मोनगोन अखानायैनो जिनाहारि जानांगोन। बै जिनाहारिनि गेजेरावनो दि दं सोरनिबा बिनानाव, सोरनिबा बिसि, सोरनिबा फिसाजो। नोंबो सानफेरदोंना नोंबो सासे बिमानि फिसा? अब्लालाय मानोथो बिमा माहारिखौ सिनाय रोङासै? सावनांगोन फिसाफोर, इनाय दाखालाम। सावनांगोन फिसाफोर, इनाय दाखालाम। बै समाव बाब्राब बिमानि गोरबोनिफ्राय थै बोहैहोनाय, गोथांनिफ्राय गोथै महराव सोलायहोनाय नोंसिनावबो फैगोन सानसे बाब्राब थैनायनि सम। हाबाब दासान नों इनाय मावना बारग'नो। नोंबो खालामदों सानसे नोंनि आंगोनावबो सम फैगोन। अब्ला नों बोरै बासायगोन? होनब्लासो नों बुजिगोन थारैनो बिमा माहारिखौ मान होनो रोङिनि फाफआव नोंसोर गब'ना थैनांगोन। मानसिया साजा होनो हायाब्लाबो इसोरा हायो होननाय बाथ्रा दं। गोसोआव लाना सोलि, बेवहायनो रैखाथि दं। गोजोन्थों।